खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिसायख'थिनि सिगां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया आइजोफोरा माइक्र' फाइनान्सनिफ्राय लानाय आसोल रां आरो सुदखौ सुख'नानै होनायनि खोथा होदोंमोन नाथाय माखासे खौरां बिजोंफोरा लननि सुदखौल' आसाम सरकारा सुख'नानै होगोन होननानै फोसावदोंमोन बेनि उनावनो माखासे ओनसोलनि आइजोफोरा सोमावसारदोंमोन आरो गासैबो आसोल आरो सुदफोरखौ सुख'नानै होनो थाखाय दाबि दैखांदोंमोन बे खौरांनि सायाव डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मैया खौरांगिरि मेलनि गेजेरजों माइक्र' फाइनान्सनिफ्राय आइजोफोरा लानाय आसोल रां आरो सुदखौ सुख'नानै होनाय जागोन होननानै रोखायै फोरमायथिदों नाथाय 1 लाख होना 2 लाखसिम रांखौ सुख'नानै होनाय जागोन बेनि सायाव दासिमबो थि थांखि लाथ'वाखै बेखौ कमिटियासो थांखि लागोन होननानैबो मिथिहोदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेराफारसेथिं सरकारा माइक्र' फाइनान्सनि गासै रांखौनो सुख'नानै होगोन होननायनि उनावबो माइक्र' फाइनान्सनि एजेन्टफोरा रां लांनो फैनानै आइजोफोरखौ हालाय हाफाय खालामफैदों होननानै अजद दैखांदों बाक्सा जिल्लानि मतिपुर ओनसोलनि सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा बेनिखायनो बिथांमोनहा थाबैनो माइक्र' फाइनान्सनि लनखौ सुख'नानै होनो थाखाय आसाम सरकारखौ खावलायदों कर'ना टेस्ट खालामजानो थाखाय नोंथाङा देहा फाहामसालिसिम थांनो बानाय एबा गिखांनाय मोनो नामा थाबैनो नोंथांनि बानाय आरो गिनायखौ गोरलै खालामनो थाखाय फैसिगोन कभिसेल्फ किट जाय किटनि गेजेरजों नोंथाङा न'आवनो थानानै गावनो COVID-19 नि रेपिड एन्टिजेन टेस्ट RAT खालामनो हासिगोन पुनेनि माइलेब डिस्कभारि सल्युशनजों दिहुनजानाय सेल्फ इउज एबा गावनो बाहायनो हानाय कभिसेल्फ किटखौ इन्डियान काउन्सिल अफ मेडिकेल रिसार्च ICMR गनायथि होबाय आरो बेनो भारतनि गिबिसिन न'आवनो कर'ना टेस्ट खालामनो हानाय किट जाबाय थाबैनो COVID-19 टेस्ट खालामग्रा कभिसेल्फ किटखौ जायखिजाया फार्मासिनिफ्राय डक्टरनि प्रेसक्रिप्शन दिन्थियालासे बायनो हासिगोन न'आवनो टेस्ट खालामनो हानाय कभिसेल्फनि बेसेनखौ मोनसेयाव 250 रांल' जागोन होननानै कम्पानिया मिथिहोदों कभिसेल्फ टेस्ट किटनि गेजेरजों नोंथाङा नोंथांनि गन्थंनिफ्राय सेम्पोल लानानै टेस्ट खालामनो हागोन आरो 15 मिनिटावनो नोंथाङा फिननायखौ मोननो हागोन लोगोसे ICMR बुंथिदों दि टेस्ट खालामखांनायनि उनाव रिपर्टखौ गुगल प्ले स्ट'र नङाब्ला एपल स्ट'रआव थानाय माइलेब एपनि गेजेरजों ICMRनो खौरांखौ हरनो नांगोन जाहाथे भारतआव बेसेबां COVID-19 पजिटिभ मोनदों बेनि रिपर्टखौ ICMR होनो हायो लोगोसे खौरांखौ हराब्ला नोंथांनिनो खहा जागोन होननानैबो मिथिहोदों मानोना पजिटिभ मोननायनि उनाव मा खालामनांगौ बेखौ ICMR बोसोन होगोन मख'नो गोनांदि कभिसेल्फ COVID-19 टेस्ट किटखौ न'आव थानानैनो टेस्ट खालामनो थाखाय दिहुननाय जादों जायफोरा गावनाव COVID-19 पजिटिभ जानायनि लैखोन नुदों नङाब्ला सोरबा COVID-19 पजिटिभ जानायजों लोगो हमनानै फैदों बिथांमोनहा जाहाथे न'आव थानानैनो टेस्ट खालामनो हायो लोगोसे COVID-19 नि लैखोन थासेयावबो नेगेटिभ दिन्थियोब्ला आर्टिफिसियेल टेस्ट खालामनो खावलायदों ICMR आरो कभिसेल्फ किटजों टेस्ट खालामनायाव पजिटिभ फैयोब्ला बेनि उनाव टेस्ट खालामफिननो गोनांथि गैला होननानैबो मिथिहोदों रायजोआव सरकारा आबुङै लकडाउन होआखैब्लाबो लकडाउन बायदियैनो गोख्रोङै आयेन बानायदों नाथाय बेफोर आयेनफोरा टाउन ओनसोल आरो टाउन ओनसोलनि सोरगिदिं 5 किल'मिटार गोजानसिमनि थाखायल' गामि ओनसोलफोराव COVID-19 नि गोख्रों आयेन फोसावनाय जायाखै जायनि थाखाय रायजोफोरा गाव गावनि गामि ओनसोलखौनो लकडाउन फोसावनानै लाबाय सोनाब दरंनि दिपिला ओनसोलाव COVID-19 नि गोसारनायखौ नोजोर होनानै मैयानिफ्राय सानबानि थाखाय ओनसोलनि रायजो राजाफोर आरो बाजार कमिटिया जयैनो सावरायलायनानै सोनाब दरंनि दिपिला ओनसोलाव आबुङै लकडाउन फोसावबाय बे ओनसोलाव लकडाउन होनो थाखाय बिथांमोनहा पुलिस थानायावबो खौरां हरदों आरो पुलिसफोराबो मदद होदों होननानै मिथिहोदों मख'नो गोनांदि सोनाब दरं दिपिला ओनसोलाव थांनाय साननैयाव 150 सुबुंनि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननाय जादोंमोन आरो थांनाय सप्तासेनि गेजेराव 5 सुबुङा COVID-19 जों जिउ खहा जादों बड'फा नोगोरनि आद्रा थानाय लुफुंजायै EMफोरनि थाग्रा खुलिखौ लुफुंनो थाग थियारि जादों BTCनि सरकारा क'क्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि लांगोनायाव गोग्लैसोनानै थानाय BTCनि मावफुं सोद्रोमाफोरनि थाग्रा खुलिखौ गोदानै लुफुंनो थाखाय BTCनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे PWD बिफाननि इन्जिनियारफोरा मैया फुंबिलियाव नायगिदिंहैदों खौरांगिरिनि सिगाङाव BTCनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि थांनाय 17 बोसोराव BTCनि खुंथाय गोहोआव थानाय BPF सरकारा BTC सेक्रेटारियेटनि साखाथियाव गंसेबो मोजां थाग्रा खुलि लुफुंनानै होआखै जायनि थाखाय आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय BTC सरकारनि मावफुं सोद्रोमाफोरा जौगालु बिथांखिफोरखौ मावफुंनाय आरो थांलाय फैलाय बिथिङाव जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों होननानै
आसामाव दिनैनिफ्राय मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लासिम दावबायनो मोननाय नंला आरो बियो 15 साननि थाखाय थागोन। नाथाय गुबुन स्टेटनिफ्राय थांलाय फैलाय जानायखौ सोरखारा हेंथा होआखै। सोर सुबुङा मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लासिम थांलाय फैलाय जानो हागोन बेखौ मिथिनो लुबैयोब्ला आंनि 18 मेनि खौरांखौ नायहैनो हागोन। मख'नो गोनांदि आसाम सोरखारा COVID-19 नि थाखाय बानायनानै होनाय नेमखान्थि सिफायनायनि जुरिमाना महरै गुवाहाटी नोगोरमानि पुलिस बिफाना दासिम गासै 8,25,000 रां बोखांनो हादों। आसामाव मैया सानसेयाव 1,02,684 सुबुंनि देहायाव COVID-19 टेस्ट खालामनाय जादोंमोन। बेनि मादावनो 6,573 सुबुंनि देहायाव COVID-19 पजिटिभ मोनदों। बेनिनो 1,084आनो कामरुप मेट्र'निफ्राय। आरो मैया सानसेयाव आसामाव सा 74 सुबुङा COVID-19 पजिटिभ जानानै जिउ खोमानो गोनां जादों। इजराइल आरो गाजानि गेजेराव दावहा जानाया 11 सान जाबाय, नाथाय दावहाया दासिमबो जोबनायनि लामायाव फैयाखै। इजराइल आरो गाजानि गेजेराव जानाय बे दावहायाव आसाम गलाघाटनि सासे फरायसाया इजराइलाव नांथानानै दङ। फरायसानि मुङा नाजिहा तारानाम। बिथाङा केमिस्ट्रिनि PhD खालामनो थाखाय इजराइलनि बेन गुरियान इउनिभार्सिटियाव सोलोंथाइ लागासिनो दंमोन। दावहानि सोमोन्दै नखरनि सुबुंफोरनो बिथाङा फोरमायथि हरनाय बायदिब्ला गाजानिफ्राय गावहरनाय रकेटनिफ्राय रैखा मोननो थाखाय बिथांमोनहा इउनिभार्सिटिनि केम्पासावनो बांकार्स एबा हा सिङाव बानायनाय खथायावसो थानो गोनां जायो। जाय खौरांखौ खोनानानै बिथांनि नखरनि सुबुंफोरा गोजोनै जानो लोंनो हाया आरो उन्दुनोबो हाया होननानै फोरमायथिदों। आसाम गलाघाटनि फरायसा इजराइलाव नांथानानै थानायखौ भारतसिम लाबोफिननो थाखाय खावलायदों कंग्रेस MP गौरब गगৈ बिथाङा आरो बिथाङा बेनि थाखाय एक्सटार्नेल एफेयार्स मिनिस्ट्रिनिसिमबो गांसे लाइजाम लिरहरदों। मख'नो गोनांदि इजराइल आरो गाजानि पेलेस्टाइनियानफोरनि बे गावलायलायनायाव दासिम इजराइलनिफ्राय सा 12 सुबुंनि जिउ खहा जानाय रिपर्टआव मोननाय जादों। सुबुंनि जिउ खहा जानायनि अनगायैबो इजराइलाव गोबां सम्पथिफोरा खहा जादों। गुबुन फारसेथिं गाजायाव सा 230 पेलेस्टाइनियान सुबुंफोरनि जिउ खहा जानायखौ रिपर्टआव मोननाय जादों, जायनाखि सा 65आनो गथ'साफोर आरो 1,700नि बांसिन सुबुंफोरा जोखोम जानाय खौरां मोननाय जादों। बेनि अनगायैबो पेलेस्टाइनियानफोरा दासिम 2,300नि बांसिन रकेटजों इजराइलनि सायाव गाग्लोबदों। थिग बेबायदिनो इजराइलाबो एयार स्ट्राइकनि गेजेरजों पेलेस्टाइनियानफोरखौ गाग्लोबदों। मोनसे मिथिहोनाय इजराइल हादरनि सानजा जेरुसालेमनि मस्कनि खाथियाव इजराइलनि पुलिसफोरा पेलेस्टाइनियानफोरनि सायाव इनाय खालामग्रोदोंमोन। बेनि हेंथायैनो पेलेस्टाइनियाना रकेटजों सिगांग्रो इजराइल हादरखौ गाग्लोबदों। बेनि उनावनो मोन्नैबो हादरनि गेजेराव दावहाया जादों। मख'नो गोनांदि थांनाय सप्तासे सिगां केरालानि नार्स सौमिया सन्तोष बिथाङा इजराइलाव पेलेस्टाइनियानफोरनि रकेट गावहरनायजों जिउ खोमादों। सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनोज पेगु बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों गावनि इमेल एड्रेसखौ होदों। इमेल एड्रेसखौ स्क्रिनाव होनाय जाबाय। COVID-19 नि थासारिखौ नायनानै जायफोर आफादफोरा सोलोंथाइनि सायाव माबाफोर सोंनो गोनां एबा मिथिनो गोनां खोथा दंब्ला डक्टर रनोज पेगुनि इमेल एड्रेसाव PDF फर्मेटआव लाइजाम लिरहरनो हागोन। COVID-19 नि समाव आफादफोरजों लोगो हमनाया गोरलै नङा, बेनिखायनो इमेल एड्रेस होनाय जादों होननानै फोरमायथिदों बिथां डक्टर रनोज पेगुआ। फानेरि बियाबनिफ्राय देरहासार जानो हानाय MLA बिश्वजित दैमारिखौ आसाम बिधान सभानि बुंथिगिरि महरै सायख'बाय आरो बकाजाननि MLA नुमाल ममिन बिथांखौ आसाम बिधान सभानि लेङाइ बुंथिगिरि महरै सायख'बाय। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिआबो नाजिरानि MLA देबब्रत साइकियाखौ आसाम बिधान सभायाव बेरेखा हान्जा कंग्रेस दोलोनिफ्राय गाहाय दैदेनगिरि महरै सायख'बाय आरो रकिबुल हुसेनखौ लेङाइ गाहाय दैदेनगिरि महरै सायख'बाय। दिनै 21 मेआव आसाम बिधान सभायाव गोदान सोरखारनि गिबि खेब जथुम्मा जागोन। गोजोननि नोगोर क'क्राझार सहराव फिन हिंसायारि जाथाय। सासे 19 बोसोर बैसोनि दुथांनि देगार सुनायाव दाय गैयै शिबु प्रसाद ब्रह्मआ जिउ खोमानो गोनां जाबाय आरो दुथांनि गाग्लोबनायजोंनो अशक बर' मुंनि सुबुङाबो गाज्रियै जोखोम जादों। बे जाथाया क'क्राझार सहरजों नांजाबफानाय क'क्राझारि ओनसोलाव हरनि 10:30 रिंगासोआव थिकादार शिबु प्रसाद ब्रह्मनि न'नि लांगोनायावनो जादों। बे जाथायनि गुबै दायनिगिरिखौ क'क्राझार पुलिसआ दा हमनो हाबाय। गुबै दायनिगिरिखौ क'क्राझार कदमथलानि दिफु नार्जारि होननानै मिथिहोदों। जाथायनि सोमोन्दै क'क्राझार पुलिस आरो जोखोम जानाय अशक बर'आ मिथिहोनाय बायदिब्ला थिकादार शिबु प्रसाद ब्रह्मनि न'आव अशक बर'आ बेरायग्लांनो फैदोंमोन।
अशोक बर'आ जेब्ला ठिकादार शिबु प्रसाद ब्रह्मनि न'निफ्राय ओंखारलांनो नागिरो अब्ला शिबु प्रसाद ब्रह्मआबो बिथां अशोक बर'खौ न'नि लांगोनासिम दोननो फैफादोंमोन आरो अशोक बर'आ गावनि गारियाव गाखोनानै गावनि न' फारसे रावना होहांबायमोन। बेयावनो हरखाबै सासे आइजोआ फैनानै ठिकादार शिबु प्रसाद ब्रह्मनाव मदद बिफैदोंमोन आरो शिबु प्रसाद ब्रह्मआ मदद होनो थाखाय आइजोजों थांफादोंमोन। बेयावनो शिबु प्रसादखौ दुथां दिफु नार्जारिया गोफार हाथियारजों सुग्लिनानै बुथारदों। बे जाथायखौ नुहुरनानै अशोक बर'आबो गारिनिफ्राय ओंखारनानै मदद होनो फैदोंमोन, नाथाय दुथां दिफु नार्जारिया अशोक बर'खौबो गाज्रियैनो जोखोम खालामदों। बेफोर जाथाय जानायनि उनाव ठिकादार शिबु प्रसाद ब्रह्मखौ क'क्राझारनिनो MRM देहा फाहामसालिसिम लांनाय जादोंमोन, नाथाय बिथाङा बेयावनो जोबथा हां लाहैदों। मख'नो गोनांदि ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला दुथां दिफु नार्जारिनि न'खराव साननिफ्रायनो जुलिनि रंजानाय एबा पार्टि सोलिगासिनो दंमोन आरो बे जुलिनि रंजानायावनो दिफु नार्जारिया गावनि बिसिजोंबो दावराव दावसि जाबाय थादोंमोन आरो बिसिखौबो बुदोंमोन। बेफोरबायदि दावराव दावसि जाबाय थानायावनो आइजोआ मदद नागिरनानै खारै खारै फैदोंमोन। थिग बे समावनो लामायाव ठिकादार शिबु प्रसाद ब्रह्मखौ लोगो मोनदोंमोन आरो शिबु प्रसाद ब्रह्मनिफ्राय मददखौ बिदोंमोन। शिबु प्रसाद ब्रह्मआबो मानसि महरै मदद होनो थाखाय आइजोजों जयैनो थांफादोंमोन, नाथाय बेयावनो हरखाबै शिबु प्रसाद ब्रह्मखौ दुथां दिफु नार्जारिया गोबौ हाथियारजों सुथारदों आरो बे जाथाया जानो मोनदों। जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि जाथाय जाफ्लेबाय थानाया थारैनो जोबोद दुखुनांथाव जादों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।